Hello friends, good morning. So, dinini main topic jahaibai music banainayao ang मा software use खालामो. Okay, ang bangrai software bahaya, मोननैसोल' बाहायो ओमफ्राय बाकी plugins. So, नोंसोर जुदि आं बायदि music production बानायनो लुबैदोंब्ला अन्नानै like आरो subscribe खालाम. ओमफ्राय questionफोर सोंनो गोसो दंब्ला comment boxआव हर आरो लोगोफोरनो suggest खालाम. Okay? बे जाबाय Ableton Live 9 Suite. आं mostly बे सफ्टवेयाराव मा खालामो EDM खालामो, EDM music. मा होनो EDM नि full form जाहैबाय Electronic Dance Music. Electronic Dance Music खौ आं बे सफ्टवेयारावनो बाहायो Ableton Live 9 Suite. दा नोंसोर सानदों जानो हागौ बे सफ्टवेयारखौ बबेनिफ्राय मोनो ओमफ्राय फ्रियाव बायनांगौ ना डाउनल'ड खालामबा फैसा नांगौ. ओके obviously yes नों फैसा नांगौ बेखौ बाहायनोब्ला नों बाहायनोब्ला फैसा नांगौ किन्तु आंनाव सेटआप फाइलआ दंखायो. नोंसोर जुदि नोंनो नांगौब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन. आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं बे भिडिअआवनो होनाय जागोन. Okay, so nextआ post production एबा गिटार दामनाय vocal recording खालामनाय. So आं बेखौ मा खालामो गुबुन सफ्टवेयाराव यूज खालामो. Okay, Abletonआ जाहैबाय खालि EDM नि थाखाय EDM. Okay, EDM ओमफ्राय दस्रा सफ्टवेयारा जाहैबाय Cubase खौ आं अबाव बाहायो जेरै गिटार रेकर्डिंआव होनबाय vocal recordingआव. So नायनो हागोन Cubaseआ माबायदि नुयो लोडिं जागासिनो. Okay, loading bit एसे टाइम लायो लोडिं जानो. आंनि माखासे प्लागइन्सफ्रा लोड जागासिनो नालाय एसे टाइम लागोन. जस्ट बांद्राय लाया दे 1 मिनिट. ओके ओंखारबाय. बे जाबाय आंनि Cubase सफ्टवेयार. दा Cubaseखौ माबोरै यूज खालामगोन Abletonखौ माबोरै यूज खालामगोन नोंसोर बेखौ मोनथियोब्ला आं बेनि बारैबो भिडिअ बानायनो हागोन. जेरै मिक्सिंखौ बोरै खालामो, मास्टारिंखौ बोरै खालामो, मिउजिकखौ EDM मिउजिकखौ बोरै बानायो, गिटार रेकर्डिंफोरखौ बोरै खालामो. ओके दा नै बेयाव माखासे बुस्थु दंखायो प्लागइन्स. जेरै आं प्लागइन्सफोरा दङ वेब्सनिफ्राय दङ. ओके वेब्सनिफ्राय बाहायो आङो. मोननै मोनथाम नायनो हागोन वेब्सनि प्लागइन्सफोरा बेबायदि नुगोन. ओके बेबायदि नुगोन. बेफोरो जाबाय वेब्सनि प्लागइन. ओमफ्राय दङ गुबुनाव दंबावो गुबुन प्लागइन्सफ्रा दङ आंनाव स्पेक्ट्रासनिक, नेक्टार, आइजोटप, साइलेन्ट, मेसाइन, नेक्सास, ट्रिलियन बेफोरबायदि आरो गुबुन. स' दानो बिनि थाखाय नोंसोरनि लाइक आरो साबस्क्राइब नांगौ. जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना हर अन्नानै सार अन्नानै बिदि भिडिअ बानाय. होमबासो आं मोनसिगोन नोंसोरनि सापर्ट मोनब्लासो आं मोनसिगोन कि बेबायदि भिडिअ बानायनांगौ होननानै. स' that's all. ओके बिनि थाखाय थेंक इउ.